बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे मुंनि हाबाफारि लानानै रंजालि बैसागु बरायनाय हाबाफारि लादों। तामुलपुर जिल्लानि बगाजुलियाव रंजालि बैसागु बोथोरखौ गाजा गोमजायै बरायनो हाबाफारि लादों। बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे मुंनि हाबाफारि होनानै दारांगाजुलि बिटिसि बियाबनि एमएलए बिजितगोरा नार्जारिनि मददजों बे बैसागु बरायनाय हाबाफारिखौ खुंनो लादों। आरो बर'नि मुंदांखा महरगिरि आरो मेथाइ रोजाबगिरिफोरा बैसागुनि बे हाबाफारियाव नुजाथि फैगोनखौ मिथिहोदों। बे हाबाफारियाव गाहायै बिग्राय ब्रह्म, सुलेखा बसुमतारी, रिया ब्रह्म, लिंसार बसुमतारी, बुदां बलब, फैलाजि बरगयारी, ओम प्रकाश केरखातारी, हेलेना दैमारी, सुदेमसना रामसियारी, सुखबीर खारजी, फुजि बसुमतारी, संगिना ब्रह्म, प्रियंका लाहारी बिथांमोनजों लोगोसेनो गोबां महरगिरि आरो मेथाइ रोजाबगिरिफोरा बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो गामि ओनसोलनि मोन 50निबो बांसिन मोसाखावरि हानजाफोरा बे हाबाफारियाव मोसागोन होनना बानजाय आफादनिफ्राय मिथिहोदों। आरो बगाजुलियाव बैसागु बोथोरखौ बरायनाय हाबाफारि खुंगोननि थाखाय स्टेज पेन्डेल बायदि लुनायनि खामानि आरो मोसाखावरि हानजाफोरनि मोसानाय सोलोंनाय सोलिगासिनो दं होनना बानजाय आफादनिफ्राय मिथिहोदों। जोबोद गोजोनथाव रादाब दिनै बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे मोनसे हाबाफारि लानाय जादों। बेयो जाहैबाय इंराजिनिबा बे मासनि बे दाननिनो 16 थारिख गोलैगोन आरो बांलानिबा बैसाग मासनि 2 थारिख गोलैगोन। बाय सानसे हरसे जागोन। सानावहाय बिदिनो मोसानाय थागोन। बे मोसानायाव गोबां माने जायगानिफ्राय बाहागो लाफैगोन मोसाखावरि हिसाबै। जेरै बेहाय 55निफ्राय 60ता हानजा अलरेडि जाखाबाय। बाहाय लाफैगोन क'क्राझारनिफ्राय लानानै शिलंनिफ्राय लानानै ओरै बाक्सानिफ्राय लानानै उदालगुरिनिफ्राय लानानै आरो फारसेथिं फरेन कान्ट्रिनि बा भुटाननिफ्राय मोसाग्रा फैगोन। बिथांमोना बेहाय मोसाग्रा फैगोन आरो थिग बिदिनो बे प्रग्रामावहाय गोबां माने आलासिबो नुजाफैगोन। दा जेरै बुंनो थाङोब्ला जोंहा अरुणाचलनि राजा सेम्फु राजा होननाय बिथाङाबो बाहागो लाफैगोन। थिग बिदिनो माने गुबुन गुबुन माबानिफ्राय हादोरनिफ्राय मोनथिनाय मथे दा जोंनिसिम फाइनालि सफैथ'वाखै। निस्सय साननैसो गाबोनहालागै फाइनाल फैगोन। माखासे गेदेमा आलासिबो बाहागो लाफैगोन। दा बाहाय जों ओरैबायदि साजायदों ओरैबायदि माने खुंनो नागिरदों मालाबाबो बेबायदि जाफेराखैमोन। प्रथमबार बे जाहैबाय जोंहा दरंगाजुलि एमएलए बिजितगोरा नार्जारिनि हेफाजाबाव बिथांनि अननायाव दिनै बे बगाजुलियाव जोङो मोनसे सुबिदा मोनदों। खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों। जायनि थाखाय जोङो बेहाय ओरैबायदि साजायनाय जादों जायगाखौ दिनै नोंथांमोनहा नुबाय। दिनै बै 2 थारिखआव बा 2 थारिख खालि बैसागनि मोसानो थाखाय दिनै रेडि जागासिनो दं। फारसेजोंहाय स्टेजफ्रा नै गाबोन कमप्लिट जाजोबगोन गासिबो दा नुदों। दिनै बेहाय नायग्राफोर जिरायनो थाखाय साइनासाल बानाय जादों। बेहाय मोसाग्रानि स्टेज बानाय जादों। आलासिनि थाखाय बानायनाय जाबाय। फारसेजोंहाय दिनैहाय आलासिफोरनि रेस्ट हाउस बानायनाय जादों। आरो बिदिनो गायकफोर जेरैहाय जों माखासे बिथांमोननि बेनार पस्टारबो बानायनाय जाबाय। दिनै नुदों नोंथांमोनहा बेहाय। आरो बेहाय मोनानि समाव गोबां माने जोंनि बुंनो थाङोब्ला बर' गायकफोर आर्टिस्टफोर जेखौ सिंगार आरो फेशनार बिथांमोन दं। बिथांमोना बाहाय लाफैजोबगोन। जेरै एगजाम्पल हिसाबै सिंगार हिसाबै बिग्राय, सुलेखा, बुदां बलब, हेमा, देरहासार, रनिमा, फैला आरो गोबां दंबावो। थिग बिदिनो फेशनार हिसाबै फैबावगोन रिया, संगिना, हेलेना, फुजि, ओम प्रकाश, सुदेम, प्रियंका, रिंकुमनि आरो गोबां दंबावो। आरो बिदिनो सा गैयाब्लाबो 20निफ्राय 30 जन बिथांमोनहा बाहागो लाफैगोन होननानै अलरेडि जोङो खौरां मोनदों। आरो दा जों बेखौनो खावलायदों जे आरो मोनसे गोजोनथाव खोथा बे बगाजुलियावहाय दिनै खुंनाय लोगो लोगो जों बांसिन जायगानि मानसिफ्रा जोंहा बेहाय बगाजुलिया मोनसे गिदिर एरिया जेरै 33टा गामि दं। गामि हिसाबै लायोबा बाहाय जों मोनसे सुबिदा मोनफानाय जादों। मानो होनना बुङोबा बे रंजानाय फोरबोआवनो ओनसोलनि जेरैहाय सिनियर सिटिजेन दं जायखौ जों सानसे समाव बगाजुलि रिजार्भमोन दिनै बिथांमोना दैदेनबोदों। बिथांमोनखौ बे प्रग्रामनि गेजेरजों जों बरायनो थाखाय बिथांखौ लिंदों। जेरै बाहाय 33टा गामि दं प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दा बिथांमोनखौबो जों बाहाय हांख्रायनाय सनमान होगोन बे बैसागुनि गेजेरजों। आरो मोनसे खावलायनाया बेनो अकल बगाजुलि नङा जों बेहाय खावलायदों बे मोनसे बर' हारिनि थाखाय नागारनो हायै मोनसे एंगारनो हायै बाहागो। बेनिखायनो जाय गामिफ्रा दिनै मोसानायनि नामाव गोमालांबायमोन बेखौ नुनानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों। जेराव माने हिसाबनि लिस्टनि बारा जानानै दं। आरो गोबां दासिम कन्टेक्ट खालामगासिनो तामुलपुरनिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय जेराव जों माने हिसाब गैयै माने कन्ट्रल खालामनो हायि बायदि जादों। आरो ओंखायनो खावलायदों जाहाथे बयबो बे समाव जोंनि गासैबो बगाजुलि नङा इभेन माने आसामनि जेसेबां बर' हारि दं बा बिथांमोन माने मा होनो मेथाइ खनग्रा मोसाग्रा बा दैदेनगिरि बिथांमोन गासिबो बे सानाव फैनानै
गाजा गोमजायै बाहागो लाफैगोन मोनसे रंगिना संगिना समाय होगोन आरो इयुननि मोनसे माबाखौ बेबायदिनो फोरोंलांगोन होनना जों आसा खालामदों आरो হয় আমি तामुलपुर जिल्लार अंतर्गत बगाजुली गाँव तथा गणेशगुरी खेलपथारत आगन्तुक बिहु उदযাপন আমি অতি উল্লাহেৰে পালন কৰিবলৈ গৈ আছো ইয়াৰ মাজতে আমাৰ দৰংগাজুলি বিটিসি পৰিষদৰ আমাৰ সন্মানীয় বিজিতগৰা নাৰ্জাৰী দেৱৰ সহযোগত আমি এই উদযাপন পালন কৰিবলৈ গৈ আছো এতিয়া উদযাপনৰ কাৰণে যিখিনি কাম কাজ পেণ্ডেল ষ্টেজ বনোৱা অতি সোনকালে আগবাঢ়ি আছে মোটামুটি আজিলৈ 90% আগবাঢ়িছে আৰু উৎসৱখন যেটো সুন্দৰভাৱে যেতে কৰিব সবে পালন কৰিব সেই মৰমে এতিয়া নৃত্য পৰিবেশনৰ যিবিলাক শিল্পীবিলাকে প্ৰেক্টিছ কৰি আছে আজি আপোনালোকে দেখা পাইছে নিশ্চয় প্ৰেক্টিছ কৰাটো আৰু আমি আশা কৰিছো যেটো আমি আমন্ত্ৰণ কৰিছো বিটিসিৰ গণ্যমান্য যেটো আমাৰ শিল্পীবিলাক আছে ফিল্ম জগতৰ এক্টৰ এক্ট্ৰেছ আৰু আমাৰ গায়ক গায়িকাবিলাক আছে তেওঁলোকে যিমান বিটিসিৰ অঞ্চলত আছে তেওঁলোকে গোটেইবোৰ আমাৰ ইয়াত আহি পেলাই আমাৰ লগত উপভোগ কৰিব আৰু আমাৰ ক'বলগীয়া আৰু আছে যেটো আমাৰ নেবাৰিং কান্ট্ৰি যেটো ভূটানৰ পৰা যথেষ্ট সংখ্যকৰ পাৰ্টি আহিব শিল্পী আহিব আৰু ইতিমধ্যে আমাৰ আৰু হাতত লিষ্ট আছে যেটো অৰুণাচলৰ পৰাও আহিব অৰুণাচলত আমি জনমতে বিশাগাম সিংফো বলে এটা মানে ৰজা আহিব অৰুণাচলৰ পৰা আহিব তেওঁলোকে আৰু বাকি আমি ৰাইজক আমি কামনা কৰিছো যাতে সবে অতি উল্লাহেৰে আহি পেলাই অংশগ্ৰহণ কৰে হয় আমি আগন্তুক বিহু অতি উল্লাহেৰে পালন কৰিবলৈ যাই আছো 2 তাৰিখ বিহু 2 তাৰিখ মানে আমি এটা নাম দি পেলাই এটো পৰ্ব আমি